Hello लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव लोगोफोर माने सिखारदोंसो दै सिखारनानै एसे फ्रेस जादों दुगैयाखैबो आरोना माने खोथाया जाहैबाय दिनै बयबो मानसिफ्रा एक्साइटेड आरोना रिजाल्टआ दिनै मा जागोन दिनै रिजाल्ट होगोन आरोना सोर जेनगोन सोर देरहागोन दिनै मिन्थिनो हागोन लोगोफोर माने मा जासै आरोना बिखाया थप थप नांगासिनो मा जागोन सोर देरहासिगोन सोरनि खाफालाव दं सोरखौ रायजोफोरा अनरायदों सोरखौ रायजोफोरा अनसायदों सोरखौ मोजां नांदों दिनैनो मिन्थिगोन आरोना स' लोगोफोर माने मा होनगोन आरोना जों इलेक्सनाव बिराद दावराव दावसि नुनो मोन्दों बा बुंनो नांला आरोना इलेक्सना ओरैबायदि सोरखौबा बुनाय सौनाय ओरैबायदि दावराव दावसि मा होनगोन आरोना माने बे 10 तारिख दिना माने फेसबुकखौ अनखौनो खालामनो हाया खालि इलेक्सननि दावराव बोलायनाय सौलायनाय लोगोफोर ओरैबायदि गरम जादोंना बे 10 तारिख खालि बुंनांला आरो बेनि माने जों दिनै मिन्थिसिगोन आरोना सोर देरहागोन सोर जेनगोन सोर सरकार सालायगोन BTR खौ दिनै जों माने मिन्थिनो हासिगोन दा 9 रिंगानिफ्राय काउन्टिं सोलिसिगोन आरोना केटा बाजियाव जोबो काउन्टिंआ अब्लानो जों मिन्थिनो हासिगोन सोर सरकार सालायगोन रायजोफोरा जायखौ अनदों बेसो सरकार सालायगोन ना सोर माने जोंनि थाखाय मोजां खामानि मावगोन आरो जेनेबा सोरखौ माने रायजोफोरा अनसायद्रायदों सोरखौ मोजां मोनद्रायदों बेखौनो माने माबागोन आरोना स' माने जों एसे बिखाया थप थप नांगासिनो आरोना जोंनि लुबैनाय जोंनि माने मोजां केन्डिडेट जोंनि बर'नि मोजां केन्डिडेटआ माने देरहागोन देरहाया माने हारि अनसायगिरिफ्रा माने जोबोद एक्साइटेड जागासिनो आरोना रिजाल्टखौ मोननो थाखाय माने सानबानो गोसोआ थप थप नांखाङो आरोना बोरैबा नांखाङो स' लोगोफोर जों दिनै मिन्थिसिगोन गोबां जोंनि मानसिफ्रानो माने रिजाल्टनि थाखाय गोबां थप नांगासिनो आरोना सिन्था दाखालाम नोंथांमोना जुदि जाय बिथांखौ देरहागोन होननानै भट होदों अब्ला बेनो देरहागोन मानोना नोंथाङा बिथांखौ बर'नि एबा जोंनि मोजांनि थाखाय माने सायख'दों नालाय आरो नोंल' सायख'वाखैना बेखौ माने जोंनि रायजोआनो सायख'दों जिथिया जोंनि माने रायजोआनो सायख'दोंबा माने जायखौ सायख'दों बिथाङाथ' देरहाखागोन स' मा जायो आंबो बुंनो माने रोंला आरोना मा जासिगोन लोगोफोर बेनोमोन आरोना भिडिअआ दिनै 8टानिफ्राय काउन्टिं सोलिसिगोन 8टा जानायनिफ्रायनो माने माखौ काउन्टिं खालामसिगोन आरोना भट बे माखौ काउन्टिं खालामसिगोन ओमफ्राय सानसिगोन आरोना सोरनो बेसेबां बबे समस्थियाव सोर जिखिदों मादों बेखौ माने माबाय थागोन आपडेट होबाय थागोन आरो सोर देरहादों बेखौबो बुंगोन मिन्थिनो मोनगोन नोंसोर बयबो दा नोंथांमोना एसां माबा जानाङा होमबाबो माने बयबो नांगासिनो नङा बर'फोरबा नङा जोंनि BTR गासैबो माने मानसिफ्रानो दिनैनि बे सानखौ माने जोबोद मा खालि सोरांगोन मागोन बेखौ सानगासिनो दं आरोना लोगोफोर बेनोमोन भिडिअ आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नाङो आरो नोंथांमोना मोजां नांगौ प्लिज चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव अके लोगोफोर बाय